आंखौ आंनि संसारखौ थेर-बेथेर खालामनानै होनानै दिनै आंनि सिलायाव रावबो गाफैया, रावबो खबर लाफैया। बेनसार फरायसालियाव गोलाव 16 बोसोर फोरोंगिरि हाबा मावनानै हरखाब रुंसारि जानायाव दुखुथिया नखरा हालाय-हाफाय थासारि गोनां जादों। नोंगौ, चिरां आमगुरि थानानि सिङाव थानाय भबानिपुर गोजौ फरायसालियाव सुबाइजार दैसुंगुरि 1 नं सिखाफारा गामिनि थागिबि सनारु नार्जारिया 2008 मायथाइनिफ्रायनो बेथन गैयाजासे गावनि रोंगौथिखौ लानानै समाजनि फरायसाफोरनि इयुननि मोजांनि थाखाय गोलाव सम फोरोंबोबाय थाबोदों। नाथाय हरखाब 2024 मायथाइनि 3 जानुवारि खालि लामानि जाब्रबथाय जानानै 5 जानुवारि खालि जिउ गोमादोंमोन। बे जाथायनि उनाव रुंसारि सनारु नार्जारिनि बिसि फामे गेवलां नार्जारिया गावनि उन्दै 13 बोसोर बैसोनि फिसाजो सासे आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्ला सासेखौ लानानै जिउ खुंनो गोनां जाबोदों। दिनैनि समाव बिटिआर सरकारा गोबां गोरिब बर' नखरफोरनो जौगाहोनाय आरो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो खामानि मावनायखौ नोजोर बोनानै बिथां फामे गेवलां नार्जारिआबो फिसायनि गोलाव सम बेथन गैयाजासे खामानि मावनायनि थाखाय बिटिआर सरकारनि अनसुंथाइफोर एबा नखर दैदेननायाव हेफाजाब जानाय बायदि माबा मोनसे मोनगोननि आसाजों आरज गाबहरदों। भबानिपुर भेन्सार स्कुलावहाय मावोमोन आंनि हासबेन्डआ। बेयो 2008 निफ्रायनो रेल बे नैबे 2023 जानुवारिसिमखौ बे मावदों आरोखि। जानुवारिनि 3 थारिखआव जाहैबाय घटनाया, ओमफ्राय 1 थारिखआव थैदों आरो मानसिया। बे जायफोरनाखि जौ लोंग्राफोर बिसोरो फैदोंना फैयाखै दा बिथांखौ फैदोंना फैयाखै? बिसोर दिनैसिमबो आंनि न'आव सिथ्लायाव आगान गैया आरो खबरबो गैया। सिथ्लायावबो आगान होफैयाखै दिनैसिमबो बे लांग्रा लोगोफ्रा, जौ लोंफाग्रा लोगोफ्रा फंसेबो दासिमबो फनबो हराखै, खबरबो गैया। थैनाय गोथैखौ नायफैफेराखै आरो हस्पिटालावथ' ओरैबो लांदों। बरलांगुरियाव लांनायावबो थाङाखै, खबरबो लाफेराखै आरो पेदागावआव लांनायावबो खबर लायाखै आरो सवागरावबो सानसे दोनदों, बेयावबो खबर गैया। सवागरावहाय जेब्ला बारा जासिगोन आरो आंनि फिसाया, बियो रायज्लायनो हानाय नंला, सेन्सलेस जासिगोन। गाव थाल मोनखोना माखो आं मोगथांजों खेनसे रायज्लायनो होननानै फन बुलाय बिमा होनबाय आंखौ। मानो फन बुनांगौ बेनोलाय, बे असायबफ्रा नोंखौ खबरखौनो लायाखै, नोंसो बेमारि मानसिया हाया खबर लानांगौ नामा, मानो खबर लानांगौ होनना बुंबाय आं। बुहरलाय दे, आं रायज्लायहरनो एसे होनना बुंबाय। ओमफ्राय आङो बुना होबाय आरो लाउड स्पिकार होना होखादों। ओमफ्राय होनबा बोरै जामारखो होनना बुंबाय आरो बे जानाया, बोरै जामारखो आंबो बारा मोनथिला, मोखाङावल' जादों नामाथाय जाबाय आरोखि। बे जेबो सेन्स गैखाया, बेखौ ओजोंनिफ्राय हजोंनिफ्राय बेखौ बोखांसो गारियाव दिखोखादों। ओमफ्राय दा नोंथांनि खावलायनो लुबैनाया? आंनि खावलायनाय लुबैनाया बेनोदि आंनि फिसाया भेन्सार स्कुलाव गोबाव सम मावबोबाय, खस्थ' खालामबाय। आंहा दा संसारा, आंहा फिसा सानै दङ, बिसोरखौ आङो दिनै फोरोंलांनांगौ, फेदेरलांनांगौ। बेनि थाखायनो आं प्रमद बर' सारनिसिम, हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम आं बेखौनो आसा थियोदि आंनो आंनि फिसायनि सोलाय मोनसे नङा मोनसे आंनो खामानि फिसा फिसौ होयोबा गोजोननाय मोनगौमोन। गथ'फ्रा मा क्लासाव फरायो? आंनि फिसा हिन्जावा 12.5 बोसोर बारबाय, फिसा हौवा दङ। बेसे बोसोराव? फिसा हौवाया 8 बोसोर जासिगोन। मा क्लासाव फरायो? क्लास 3आवहाय फिसा हौवाया। गेदेरा फिसा हिन्जावा क्लास 6आवहाय। ओरैनो दा न'खराव मा दङ थांनानै थानो थाखाय? आंहाथ' थांनानै थानो जेबोआनो गैला, दा जेबो राहायानो गैला। फिसा सानैखौ आं माजों फेदेरनो फोलावनो जाबाय। आंनि संसारानो जेबो गैला। न'खराव साबेसे जायो? गैया, फिसा सानै, आं साथामल'। हिन्जावा न'आव गैया। आं सेन्ट्रेल फरायसालियाव आङो रां गैया, बिना फैसायै फोरोंनो हायो होननायखाय आं दोनहैनाय जादों। दा फिसा हौवाजों आंजोंल' आंखौ आंनि संसारखौ थेर-बेथेर खालामनानै होनानै दिनै आंनि सिलायाव रावबो गाफैया, रावबो खबर लाफैया। सानफ्रोमबो दुखु दाहाजों मोदैजों मोखांजों आं बिमा लोखि खनजाया, रावबो मोनथिया। आंनि बिखा बिख्ल'आव बेसे दुखु दं रावबो मोनथिया। गिबियाव जाजेननाय जाथाया आंनि फिसायाथ' नैबे
न'खौ सिफायनो लुनो होननानै रिथि लायनो होननानैसो ओंखारदोंमोन। बेनिफ्राय ओंखारनायावहाय गावनिनो लोगो मोगथां होननाया बेखौ लेंहरदों आरो लेंहरनानै ओमफ्राय जौ लोंनो होननानैसो लेंहरदों। ओमफ्राय बेयावनो गावसोर साबा होननानै खिन्थादों। नामफोरा बिसिनिया बिनि लोगोआ जोंनि गामियावनो मास्टार मावफैखायो मोगथां ब्रह्म होनो, ओमफ्राय सासेया बिक्रम ब्रह्म होनो, सासेया बे समावदि दंना गैलामोन आं मिथिया, जायखिया गावसोर लोंनायाव साबा मानसिफ्रा सासेया देब होनो, आबौ जायो सोमोन्दोआव, बिसोर साबामोन आरो आंनि फिसाइजों आंनि हासबेन्डजों। आंनि हासबेन्डनि नामा सनारु नार्जारि। एक नं सिखाफारानि जा निसिमा हालामनि नैबे जा एक नं सिखाफारानि जा सनारु नार्जारि भवानिपारा हाइ स्कुलाव बियो गोबाव सम 2008निफ्राय 2023सिम बियो हाइ स्कुलावनो अनारेरि खाथिनानै सासे फोरोंगिरि हिसाबै रायजोनि गथ' गथायफोरखौ स्कुलाव फोरोंसालियाव फोरोंगुरु हिसाबै बे शिक्षा दान होदोंमोन। दा बिथाङा बिना फैसानि सरकारनि साख्रि जाया मा जाया न'नि जा एसे खुस्राव खुस्राव खुनसायनानै जा एसे जानानै टाइम बायदि बिथाङा गोबाव सम स्कुलखौ फोरोंलांदों। बिनि गेजेराव हरखाबै मखनागुरियाव लोगोफोरजों थांनानै निउ इयारनि जे 3 तारिख 2023 बेवहाय थांनानै बियो लोगोजों एसे जौ लोंनायाव माबा मोनसे बदनाम लानानै बियो माबा मोनसे हतगम्ब जानानै बियो रुंसारि जालांदों। दा दिनैसिम बिहा न'खराव रावबो जेबो आय होननाय गैया आरो थानायाना थानाय न'ल' आधा बिगा हा, बहायानो बिफां लाइफांजोंबो बिहा सोलिनो हानाय क्षमता गैया आरो साख्रि फारसे जाखायाखै आरो बेराफारसे बिनि हिन्जावा हारसिं आरो बेराफारसे गथ' उन्दै उन्दै सासे 8आव फरायना 6आव आरो सासेया क्लास 3आव। दा बे आरो बिमा हारसिं आरो बे हा गैया हु गैया मा हिसाबै गथ'खौ फोरोंगोन फोलोमगोन। दा बेनि मोनसे बहुत दुखुनांथाव, खिन्थु फोरोंदोंमोन गोबाव समनि गेजेरावनो रायजो राजानि फिसा फिसौखौ हाइ स्कुलनि सासे फोरोंगुरु हिसाबै। दा बेयो फोरोंनाय बेलायाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायाखै आरो दिनैसिम बे आन्दो आन्दोयैनो गोमालांबाय। दा बेनिखायनो जोंहा बिहामजो फिसाबो सनारु नार्जारिनि हिन्जाव जिहेतु बिमा हारसिङै दं दा गथ' सानैखौ गोबानानै, दा बेहाबो जा एसे रोंगौथिया दंखायो हिसाबै प्रमद बर' सारमोनहा बिटिआरनि माबा मोनसे कार्यकरि अफिसाव माबा मोनसे एंगेजमेन्ट खालामनानै होनो हागोन नामा, आं बेखौ रायजोनि जानानै बा न'खरनि गारजेन जानानै आं बे बिहामजो फिसाखौ एसे फिसा फिसौखौ गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय न'खर खांनो थाखाय बा फिसाखौ फोरोंनानै गेदेमा मानसि खालामनायनि थाखाय बेबायदि सुजुग सुबिदाखौ होनो हागोन नामा, बे हिसाबै रोंगौथिनि बेलायाव बिनि खामानिखौ होनायनि थाखाय आङो बिटिआरनि जा प्रमद बर' सार आरो जोंनि बायदिसिना एमसिएलए बे बिजनेनि बा निसिमानि बिथांमोननिसिम आं खावलायनाय थाबाय आरो गमामायैनो अनसुंथाइखौ होमारगोन आं बेखौ आसा खालामबाय। जिहेतु जा बिहामजो फिसाबो इन्टारमिडियेटखा, बे सोलायै फिसायनि बदलै फिसाया गैला नालाय जा बिहामजोआबो गोरोंखा, बे हिसाबै गभर्नमेन्टनि एंगेजमेन्ट जिहेतु मावनो हायो एडजास्ट जानो हायो। दा बे मथे बेखौ फिसा फिसौ माबा मोनसे अनसुंथाइ मोनसे एंगेजमेन्ट खालामनानै जाहाथे बियो फिसा सानैखौ मोजाङै गोजोर भाबै गोख्रों भाबै मोजां भाबै दालांनानै बुहुमाव नुजाथिनो हानाय बा नाम लाखिनो हानाय बा सोरखौबा बोसोन हानाय। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।